Khoroksa buri chingno saka bo boni nukhungo jora kolok romi hamse kai tongmani phiaba olo Simon ka bini chela drugs addicted henai sudo asik simia kajia sikang o buri pregnant bo ongi rikha a bagi chela o buri no saka chini jat niyamola kajia sikang busa khlaimeya a bagi neng busama khibinai chela abo kahai kok se buri no lomani biti paracetamol tablet kabama pachar ka busa khibina hanai आ बगे बरे पैरासिटामल चाउ ताबु एकदम सा खामिया सॉरी केबल अंगे बासे मालिया हेनगे आरो कासे कक साना कलायो बरनी बहगो चेराय अंगे जदि खिबिना हेनगे लोमानि बिति पैरासिटामल टेबलेट चाके हामो हादिया जोंले आबुनो फर्स्ट टाइम आति कग्रो खनाखो नरगले आकि रको खोदा खनाका आबुनो दैताम सानामो जों कमेन्ट बक्स कमेन्ट के सादि तै कासे कक जदि प्रेग्नेंट अंगे बसासे नारिंगमाया जात हेनगे तांगे काजे सिगांले एटोजेट बम बम खान्या नांखना फादी हेनखाय बिसिकक सायाकारि ए सिक्रेट लाइब्रेरी चैनल पाठक जरा काहाम के नायदि बुजिमानाय सिगां सिनेमुं सानाय जोंनो अस्टोरी रहरनाय बरिनि मुं खुमसारिक देबरमा फादी हेनखाय ताबु खुमसारिकनि सिक्रेट लाइब्रेरी काहाम के खुलगै खानाय सायमान लायनो बिनि चला ड्राग्स जानाय बे बाहाके लाइव नस्ट खाजका आबगे भिडियो नो एस्केप खायाकारि पाठक जरा काहाम के नायदि पुलिया सिगां चलाबाय बोरै बर' गामि कासे नुग्लायै चाजागै हामजोलाय दंखा आथिखेना बरनि रिलेशनशिप एबा हामजमा साल 6 मास ओंमा अल सालचा चलानि फेमिलि सायमानि अ चलानो साका नों पारा कासे हामजना लाचियादा बैकबामा सालाय दंगो एकदम लाचि जुगाजों तै अ बोरबे तामालादि आ जरा चला एबा बसला साका आं अ बोरनो हामजागो बकरि हिनके तंमान गलाक बसलानि कंनो खनाय बुमा साका आको आसना हामजागो हिनखाय जोंनो काई बोरिनाय हाइपनो नों चिनि कक नाना नांनाय आ कक ओंखा जदि ननो अ बोरि तबै रिफाके नों माने हाइमा ड्राग्स सामनि याकारना नांनाय जदि आबो याकारके जों नरनो एक्सेप्ट खायमनो बुमानि आति कंनो खनाय चला गसिका इ आको आंते माने हाइमा ड्राग्स आया तेबो बना हामजागो चला आतिके सामा बागे बुमा बुफा साका आको ड्राग्स सामनि याकारनाय हिनखाय निनि हामजामा बोरिनो खनानो तबै फायदे काहामके तंलायदि जदि माने हामिया याकारिया हिनखाय ता तबदि बुमा आबो हायसाका आबोनी नेक्स्ट डे चला अ बोरिनो क काहाम सावै तिलांका बिनि नगो आ जरा चलानि बुमा बुफा प्लस फैमिली मेम्बर जतनो आ बोरिनो चाजागे हामजाक तमख्या आबो हाकिनो चलाबाय बोरिनि नगो जतनो सायमानि बरनि हामजामा साल 1 बছर कमप्लीट ओंखा ताबुक अ 1 बছर बाहाके लाख्या आ बिसिङो तामंखा आबोनो चिकनसा कबै साना थांके बोरिबा पुलाखाय आ चलानो ड्राग्स नाव हनि सायमिया ओलो हिनके बोरिबा तरक सायमानका बिनि चला ड्राग्स नामानि आ बगे बोरि अ चलानि बुमा बुफानो कुबै कक सावै नाख्या आते जरा चलानि बुमा साका आव जोंबो सावै नायसुका चिनि ककसे नालिया ताबुले नों बतंगो हिनके नोंवासा सावै बुजुगै नायगेदि चलानि बुमा बिनि हामजोंनो आतेके साका बकरा जोंनि ककबै अ बोरि बिनि चलानो हामिया मानि रक्ता जाति ताना सिलि हिनै फोरोंगै नायसुका हायपनो चला कक खनालिया उल्टा बोरिनो याकटिसे बुका एबा सातोखा आतेकेमा बरनि हामजोमा 1 बছर जरा लाख्या तै आरनि बिसिङो गार्लफ्रेंड बयफ्रेंड आमसे साल टंगै एटोजेट बम बम आबरक्तो साना थांगे जस्ट नॉर्मल कक से हेदेबा बुजिना दिता लेजेंड वारिक सके मोनिये आबते साजने कक दिबा हेदा बाट ताबु 1 बছरनि ओला हेनके बोरै प्रेग्नेंट अंगे रेखा आफरके बोरै बिनि चलाना जत कक खलगै साका आ जरा चला साका जों काजिया सिगां बोसा नारकि मानगलाक आबोचिनि नियमो करे जदि नों आनो हामजगै आं बाय काजना हेनके अ चरा एबा बोसा खिबिना नांनाय चलानि आति कौना खनाय बोरै साका नोंले आनो हामजगै से काजना हनै आं बाय तंगो साउ ताबुक आबो काहाय ओं फरके तांगे आतिके कक फेरि दं जेसापन ओंथुं आं चिनि पुयानि बोसानो नारिनाय बोरै आतिके सामा अलफानो चला गसिलिया चला साका हेनके आं नों बाय ब्रेकअप ओंसिनाय नों जेसापन ओं तंदि आं सायमिया चला कागनानि एबा ब्रेकअप ओंनानि कक बार साका अ बोरनो आ जरा बोरै दुखु नांजागे चलानि बुमानो एबा बकराजोनो जत कक खलगै साका फियाबा तामा साजिनाय बकराजों साका नरकताम ओं तंनाय आं सायमिया चिनि जात नियम रगले काजिया साका बसाले खायमेनो ताबु बकराजों बसला आतिके अ बोरिनो सामा बागे बोरिबो लासोखे आ चलानो हामजक तमानि ते कागनाबो मुचुंया अंगै आको बसा नारलिया खिबिसिने हनै बरक जतनो फाइनल डिसिजन नालाख्या आ बागे बोरि टेबलेट चानानि एबा बिथि चाके कष्ट ओंनाय हनै बिनि दलनि बारानगो थां तंगैख्या तै खाकसा फाचिंगो अ चला साबाबाय तामो साजागे आसक आइडिया काहामानका साइमाले आबंका चला बिथि दुकान थांगे पैरासिटामल टेबलेट गोबांमा पाइ तबुका ते बोरिनो साका आबो सादि आबो चाका हेनका जे बहक बिचिङो मानि तमनि आबो कमाय थांनाय एबा हामनाय माने आरो जे बिसिंनि मानि हिनमानि आबोनो बुजिनादि जस्ट एटोजेट बम बमनि रेजाल आबोता चला आबो काहाय सावै बोरिनो पैरासिटामल यापारि रेखा हाइपनो आ जरा बोरि साका आबोबा लोमानि टेबलेट बिथि जेबला आबोबाय बाहाके हामनाय आफुरु चला साका पैरासिटामल टेबलेट चाखिबो अंगो नोंसुदु रेगुलार चाइतंनि चला आबो हाय अ बोरिनो साका आ सालनिसिमि बोरै बिनि चलानि कबाय पैरासिटामल टेबलेट दिनो 2टा एबा 3टा डेली चामां
1 month एबा 1 मास अंका हिनके नॉर्नो वन सुगी नासिदी लोमानी टैबलेट पैरासिटामोल नो से काहम करंग प्रो डेली रेगुलर चाव हिनकाय आ बरनी सा तामुंग सिनाय एकदम ताबुक हिनके सा केबल अंगे बरे बासाय मालिया आ बगे बरे बिनी चलानो साका बुले आलका टैबलेट रक्से सालायो नोंले तांगे आनो लोमानी पैरासिटामोल टैबलेट बा चारिखा सक आनी साग सरी ताबु एकदम कष्ट जालांग सुगा आं थिनेसमी बाकी दंसु बरे काबै बिनी चलानो साका आबोनी नेक्स्ट डे चला तेवेसे टैबलेट पाई बिनी बरनो रिफाकिया ताबुक आबो चासिदी आबो हामनाय हिने चलानी कबै बरी तेसा चाजावखा आ टैबलेट कटालनो बाट्टा मसाले ताबुनी आ टैबलेट चामा ओलफनो कुनु रिजल्ट पॉजिटिव फाया नेगेटिव न तंको बरिनि सागो आ बगे बरी ताबुक दुखु नांजागे बिनि सागो जे प्रॉब्लम अंगि तमनि आबो जतो कक जोंनो शेयर खायका तै साका ड्रग्स आने चलाबा जीवन नखुं खाना हनि तावान सरि टांगे हिनकाय जे ड्रग्स आने चला रंगनि बखरो अर्धेक हाफ मेंटल अंगजाक बर काहाम हामिया मुंगसा सिया बनि लाइफ नो नष्ट खाना सिमे रंगो प्लस जे ड्रग्स आने नि बुमा बुफाबो जों गाहाय बरिनो यूज खाना बगे सिमे हामजक सनामे इमाम फनुगो काने हनै ओला बर बसा हामै थांके एबा जों फाना प्रॉब्लम खलाके आते जरा आ बुमा बुफा साके आं साइमे हनै खारि थांगो एकदम चालाक आति बरक तै पाथ्यको आबुनो सानाय आं जे ताबु बिरमान मानचमा काहाय नरबो प्लीज वन सके बुजिलाय ओलो लाइफ पार्टनर सनामदे ड्रग्स आने चलाबाय कुनो दिन नखुं काहामगे खावि थांमाया आनि कौनो किसा वन सके नाति आनि मनायते बायसं भिडियो नि मेन को आबुनो अबरे बिनि चलानो बर काहाम हनै बिसास खाय हामजाक थामनि बाद ओलो पाथ्यको साइमानका बिनि चला ड्रग्स एडिक्टेड हनै तै आबुनो सानाय बरकनो अकलो बसकां साइमायावि फाचा हामसमा साया मेन को हिनके आबुनो नंबर 2 चलानी बुमा बुफा चंग बरनि बसला मानि हामिया बै कोबलजाक साइमानि ब कुबैकंनो होयै टनि लाकिया प्लस ओला बरनि हामजक अ चलाबै तंगै काजिया सिगां प्रेगनेंट ओंमा साइमानि ब बक्राबै बक्राजक अ हामजक बरिनो साक नांयाके तंगजांना नाका आबगे साना कलायो काजम ओला बक्रा बक्राजक काहामानानि जतनि कपालाव करै बनि नखंगो हाबै याप्रि रिना सिगां आ कामिनि बरनि खोक्तिबो काहाम हामिया कक खना याप्रि सके जानाय नंबर 3 चला बिनि बरिनो प्रेगनेंट हने साइमानि ब बसा नारगिया खिबिना हने डॉक्टर फनुया कारे बनि कबै पैरासिटामोल टैबलेट चारिमानि आबरक एकदम चाया टांगे हिनके आरो चिगनसा कक सानाय जदि ए टू जेड बम बाम खाये आबो काहाय प्रॉब्लम अंगि तंके आफरो डॉक्टर काहामके नाजेगेसे बिथि चानानि नांगौ डॉक्टर नाजेया कारे बिथि चामरक चाया जराव आबुन बेलेक कतर प्रॉब्लम बो अंगि मानु तै सानाय जे चलाबै बरे तंगलाय चालाय ओलो प्रॉब्लम अंगि बो चला बसा नारना सया हिनकाय काजिया सिगां बो केबो ए टू जेड ता अंगलायदि बरि रबो वानसुनादि आ कंगनो आबुनो साजागो सियानो सिदि नुगेनो नुगदि साइमेनो साइमानदि आबुनो अ चैनल नि नायमुं आरो कासे कबिकोनो साना थांके आमसक अंखा आं केबनो पैरासिटामोल टैबलेट रक साके आ ए टू जेड नि प्रॉब्लम हामै थांगो रक खनायको नरले खोदा कनाका जोंना कमेंट बक्स कमेंट केसादि हिनके तिनि बागे भिडियो आमसक जरानो मालाय फिने नरबे नेक्स्ट भिडियो जगा तै अ भिडियोनो साजा तंके निनी डॉल एबा गाना नि बरनो शेयर कर दी बरो को काहाम हमें किसले वान सुगी नायथं हामबाय।